बावै माब्रै पुलिस स्टेशनाव मोनफैलायनाय जालायखोब्रा नोंसोरलाय? दुखु जादों आं। नायलाय एथ' गोसोम मानसिया माब्रै फेसबुकआव फट'खौ गुफुर खालामनानै आपल'ड खालामदों। मोगथां नायबाव हनै नामाबो अखाफोर गावदांलायबाव। ओइ थगायसुला, हिनजाव गुफुर गुफुर नागिरग्रा, आं जुदि फेसबुकआव आंनि थार महरखौ होनाय मोनब्ला नों आंजों रायलायगौमोन। बुंलाय, नों आंजों रायलायगौमोन? आंनि महरखौ गुफुर गावदां खालामनायखायसो नों आंजों रायलायदों, लोगो हमनो लिंहरदों। खोनासं, आंखौ गोसोम होननानै बासिदोंना? ओरैनोबाथ' महरा मोजां नङाबाबो गोसोआ साफा जाबानो जायो होननानै बुंबाया। साव होबाय आं। नों बायदि महर मोजां मोजां नागिरग्रा हौवाया आंनिख्रुइबो बांसिन गाज्रि हिनजाव मोनगोन। लोगोसे गोसोखौबो थिगसे गाज्रि मोनगोन नों। बेनो आंनि नोंनिसिम साव। सावसो होनानै थांबाय माथोलै थरला। ओइ, सावा नांमारो नामाब्रा? माथो थैनानै उजिबासो सावा नाङो होननानै खोनायोमोनलै गोदो। आंबो बारा मोजां मिन्थियालै। आथिखालाव कर्मा इज बेक होननाय मोनसे इंलिसाव राव दं। लोगो लोगो कर्माया नुजायो होननानै। माने दानि जुगाव नों जुदि पाप खामानि मावो अब्ला बे पापनि फिथाइखौ नों बे उजिगासेयावनो मोनो। आंथ' जेबो पाप मावाखैना, बे माबोरै बिदि साव होलांखोब्रा? थोद, बेफोरखौनो सानबाय थायो नामा? थौदो थांनोसै। गिबायलै आं। गिनालै, थौ थांनोसै। दावसो देलाय जाबाय दे, आंनिखौबो साफायनानै होदो। एबार साफायबाव। बुरजा साफायनानै बबे मोनसेया साबसिन जायो बेखौ एडिट खालामनानै दा मोजां इन्स्टाग्रामाव होनांगौ आंहा। बिदि होननानै आं नोंखौल' साफायनांगौ आरो आंहाबो खासि बिबारजों फट' साफायनांगौ। जाबाय दे, आंखौ साफायफैदो। एबार खेबसे साफायबाव दे, नों नायफैग्रोलाय। होलाय आदा, नायनि। आयौ बाला, गावहा मोजांखौनो साफायाखै। आयौ, एसेबां मोजां साफायनानै आरो माबायदि साफायनांगौ दे? एबार मोजां साफायलाय। बै उनथिंजायनि खासि बिबारखौबो नुहो, आंखौबो फुरा नुहो आरो। खासि बिबारखौ नुहोजोब्बा नोंखौनो नुनो नागिराना, आरो खासि बिबारखौबो नोंखौबो बोरै लानो? खासि बिबारानो एसेबां एसेल'। औहाय बाला, बहाबाफोर बुरजा खासि बिबार गोनाङाव थांनो मोननांगौमोनहाय। दे बेवहायनो साफायगोन आं। देहाय सिखिरि, एबार मोजां साफाय। आं मोजाङानो साफायखादों, थेवबो गावहा मोजांखौनो नुवा। दे साफायदो। बोरै नायनि। एबारनिखौ मोजां नुथारबाय दा? दे आंखौ साफायदो। आयौ बाला, बारा मोजां नुवाखै। बोरैबा आंखौ हायथुथु नुथारदों। गोजौ नुनाय साफायबाय, गोजौ। माब्रै गोजौ नुनाय साफायनांगौ दे? साफायबाय, गोजौ नुनाय, एसे गाहाय जानानै साफाय। बाल साफायना होबाबो माबा गावहा। दे थांदो। मोजां साफायथार दे, गोजौ नुनाय। दे सिखिरि, गोजौ नुनाय साफाय दे। ओमफ्राय मानसिया जिरायदो बाल, जिराय। मबाइलखौ गाहायाव ला। जाबाय दा? एसे गाहायाव लाबाय। जाबाय दे, बांद्राय गाहायाव लाबा आं नोंखौनो नुनाय नङा। दे एबार साफायदो। र' आं खेबसे नायबावनि जादोंना जायाखै। सिखिरि, नों मानो आं फन हरबाबो रिसिभ खालामाखै आरो वाट्सएपआवबो मानो आंखौ ब्लक खालामजोबखो? नार्जि, नोंनि गार्लफ्रेन्डजों आं रायजानो गोसो गैया। आरो दा नोंखौ आंजों रायलायनाय नुबावबा आंहासो नोंनि गार्लफ्रेन्डजों रायजागोन। सिखिरि, बियो आंनि गार्लफ्रेन्ड नंला, एक्स गार्लफ्रेन्डसोमोन। एक्स गार्लफ्रेन्डआनो बेफोरबायदि बुङो आरो? औ सिखिरि, बे बादालिया एसे जुदा। आच्छा, बादालि नाम होमबा। जुदि नोंनि एक्स गार्लफ्रेन्डआ नोंखौ मोजां मोनलाबा नोंखौ लानानै इसिबां मानो पसेसिभ दासिमबो? बेनोथ' खोथाया। जों सानैया मालाबानो ब्रेकआप खालामबाय। जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैला। नों जुदि फोथायाबा आं दानो कल खालामगोन। बादालि। मा जालायखो? बादालि, नोंजों आंजों सोमोन्दो गैखाला। थेवबो नों आंनो मानो फन हरबाय थायो? नोंनि बयफ्रेन्डफोरनो आंथ' फन हराना। आंनि बयफ्रेन्डफोरनो फन हरनो गोसो जादों नामा? जायाखै, अब्लाबो बुंदों। नोंखौथ' आं डिस्टार्ब खालामा, आंखौबो डिस्टार्ब खालामनांला। आं बिउटि पार्लाराव थांनो ओंखारदों। फन दोन, बाय। नुबाय दा सिखिरि, जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया। आंनि सिगाङावथ' नोंनि गार्लफ्रेन्ड होननानैसो लादों बियो। आच्छा, नोंनि नाम्बारखौथ' सोर होनाय बेनो? आयौ बाला, नाम्बारखौथ' आंनो होदों। आंबो मिथिया सोर होखोथाय आंनि नाम्बारखौ। ब्लक खालामनानै लाबानो जाबाय। होमबाबो नार्जि, नों आंजों रायलायनाङाहाय। ओइ दावसो देलाय, थुदो थांनोसै। नों फट' साफायजाला आरो? बै हाफांमोननि बारिनि
बेहायबो खासि बिबार दं बेवहायनो साफाय जाहैनोसै आच्छा दे नार्जि हायोबा आंखौ फन दा खालाम ओइ नार्जि थोद खासि बिबारा जोगोनलै बावदोंसो नों सिखिरिखौ मोजां मोनो नामा बाय थोद बेफोर पार्सनेल नोंनोलाय मानो नांगौ आयौ बाला बिदिसो बुंथारदों आरो बियो मैदेर मनि होनानै लाजागोन नों मिथिबाय नार्जि बांद्राय नैबे दाउसो देलायखौ एदावनानै दाला मिथिबाय बाथामिस नार्जि ओइ मा जाबाय थाखो फैद' रा आच्छा बार' थाइबानि लारु नोंसोर पुलिस स्टेशननिफ्राय फैबाय नामा आच्छा दे मोजां ओमफ्राय सिख्लानि थाखायनो नों पुलिस स्टेशनाव थांनो मोनलायबाय हा सन्थला थरला साला आच्छा दे जागोन जोंबो रुम गोदान मोनबाय नै हारसा बुरिनाव थाफैबाय जोंबो आच्छा दे मालाबा फैदो मा जाखो थरलानि केसा जायासैनो केस लायासै पुलिसानो कनफिउज जालायथारदों बे बिसोरनि केसखौ खोनाना आंथ' मिनिनो ना मानोसो जादोंमोन सिख्लायाबो खमथि नङालै बे नायनो लुगैबायलै आं माबायदि पुर्निमा अखाफोर गावदां थरलाखौ पुलिस स्टेशनाव लांलायनाय रुम भाराखौ होबायना होआखै होबायब्रा होबाय आरो नै बाम्बुला आं माने एसे बाहेरायाव थांनिलै आंबो थांफानिब्रा हाथायाव खरस लायखानांगौ ना थोद आं लाबोगोन नों मानसिया मा खामानि मावदों बेखौ मावबानो जाबाय प्रजेक्टलै क्लासनि बिराद माथा गरम जाबाय आं बेखौनो बानायना माथायानो जाला होमबालाय माथोबाव बानायबाय थादो आच्छा महाराजा सोरखौबासो लोगो हमहैनो नागिरदों नामाब्रा नङालायनो थांमारनोसो ओंखारदोंथ' आरो नों बोरै मिथियोब्रा नोंनि बिमा गदायसोब्रा आंबो बिनिखायनो नोंनि गासिबो आखलखौ नों मिथियाबाबो आं मिथियो थोद साला दे होमबा आं थांनोसै बिहुर महाराजा मैगं थाइगं बायनांगौ सिख्लानि सायावसो उरायनो थांदों बियो फैसाखौ दाहाय जुदि मैगं लानानै फैया अब्ला आं बिनि ओंख्रिखौनो संनानै होआलै माखौ जायो जाथों बियो आं दा टाउनाव दसे ओंखारलांनांगौमोन दा मा होननानै आं टाउनाव थांनो दे आयाथ' आंखौ हगारहरनाय नङा बिदिनो महाराजा आंखौ नेगासिनो दङ खोमा फार्स्ट टाइम लोगो हमलायनाय जागोन थाङाबाथ' महाराजा आंखौ गाज्रि मोनगोन ना आइखौ मा होननानै थांनो आं आइडिया थिगसे न'नि खामानिखौ मावजोबनोसै आं सिथ्ला सिबनोसै थोरसि लथा सुनानै दै सरनानै थांनोसै आं होमबाना आइया आंखौ जेबो होननाय नङा बायनानै दोनखानाय रुवाथि नालाय मावबाय था मावनायखौनो मावफ्लेबाय था आंबो बेथन गैयि रुवाथि नङा होमबा बेनिखायनो मावनांगौ आरो दिनैलाय मा गोसो जानानै थोरसि सुनो नागिरखो बेलेग दिनावबा माथो थोरसि सु होननानै थिनबाय थानांगौ दिनैलाय मा गोसो जाखो माबायदि बुंखाथारो आइया आं थोरसि सुवा आरो थिनबाय थाबासो मावो माथो बेलेग दिनावबा दिनैलाय हारसिंनो मा गोसो जाखो गोसो जाबाय आरो बहाबा थांनो ओंखाराखै बे बहाबा थांनो जाबासो बेफोरबायदि मावनानै दिन्थियो बिमाखौ मिन्थियाखै सानथारदों बियो बिमाया गासैखौबो मिन्थिजोबो फिसाफोरा गोसो सिङाव मा सानो हाब सिथ्लाबो सिबलायथारबाय नों सिबाबा इसिबां दाखोर जादों दंफांनि बिलाइफोरा गोग्लैनानै जेब्लाबो साफा थानांगौ आयै नोंनो फोरोंखादोंना साफा थानांगौ होननानै न' बांफोरखौ साफा दोननांगौ सिथ्लाफोरखौ जेब्लाबो सिबबाय थानांगौ होननानै बेनिखायनो दिनै सिबबाय आं थोरसिखौबो सुखांबाय आरो सिथ्लाबो सिबबाय बहा थांनो ओंखारदों आयौ आं बहाबा थांनोबाल' खामानि मावो आरो आयै हा माथो बहाबा थांनोबाल' बहाबा गान बाजना जाबाल'सो नों बेफोरबायदि खामानि मावो माब्बार थांनानै माबार फैयाबा आथिङा बुफायजागोन आंजों जागोन आयै आं थाबनो फैगोन सिथ्लाखौ सिबजोबालासिनो बहा थांनो ओंखारलायखो बावदोंसै ओरैनोबाथ' खामानि मावखाया बहाबा थांनोबाल' आथिङा बहा गागोन बहा मागोन जायो मावफ्लानानै देखायफ्लायो थाब सिबनानै थांनोसै आं माथो दाबो सफैलाब्रा होद नेबाय थानो बायलां ना देलायसो गारदों फाग्लिया देलायबाबो माथो साइसआनोखा खेबसे नुदोंमोनलै नांलायनाया दा आंजों फैनानै नांलाय फैयाबानो जाबायलै जियानो हक नायनोसै मानसिया माबायदि आंबोथ' खम नङाना आंनि मुङाबो ओरैनो अमा राजा नङाब्रा आंबो बयनिबो खाजासोखा बे हाफांनिबो खाजा जागोनब्रा आं हाय हेलौ जिराय गोबाव जाबायमोन नामा नों माथो मानसियालाय फैसा बेगबो लाबोआखै आंनिफ्रायसो थांजोबसिगोन नामाब्रा मैगं बायनांगौआ दा गैलालै मा सानखो अमा राजा जेबो नङा बेसे बांद्राय गोबाव जाखायाखै जानायालाय आच्छा बुंलाय मा जागोन नों जेखौ जायो बेखौनो जागोन साला फाग्लिया फैसा बेगबो लाबोफायाखै लन्थं थंसो फैदों गोथाव अर्डार खालामना लानानै फैसा होनो हायाबा थोरसि लथा सुनांबानो जाबाय आरो अमा राजा नों मा जागोन आंबो बेखौनो जागोन आच्छा आं बांद्राय जेबो जायालै खालि आं नोंजोंल' रायलायनो फैदों आरो मानो दैफोर लोंबानो जायोलै आं माने बांद्राय जेबो जालु जाला खालामखाया मानसिया
आच्छा जेबो नङा दे र' आं अर्डार खालामनि ओइ वेटार ओरै फैलाय मा नांगौ आब' गैलालै दामि दामि बुस्थु बिबा आंनो कल कफि मोनसे लाबो ओमफ्राय बार्गार मोनसे आरो चिकेन पिज्जा मोनसे आरो नोंलाय मा जागोन आं जायखिजाया मोनसे लाना फैदोलै आरो चिज होदेरनाय मम'बो लानानै फैदे ओमफ्राय स्पेशल सुप मोनसे गैला हिन्जाव लाइन मारिनो फैनाया थोरसिसो सुनानै थांनांसिगोन बायदि मोनबाय आं जागोन दे आब' दसे नेनानै थाबानो जाबाय गैला मा जाबावनांगौ जाखोब्रा लासिंसिं जाबा गैलालै आयु गावनि फैसाजोंसो जागोन सानखो ना माखो बेलाय बोरैबा जाथारबाय माथो मानसियानो आंनाव फैसा गैया सानथारमारदों बियो मानसिया रानथिंथिंबाबो बिराद जायो नामाब्रा मा एसे बुरजा दामि अर्डार खालामखोलै खमैबो 1000नि बारा थांखासिगोन बिनि सायाव मैगंबो लानानै थांबावनांगौसो पाक्का बियो आंखौ जासुलि सानखाबाय मानसियानोथ' रानथिंबाबो मासे जासुलिब्रा बेलाय थोरसि सुनांबाथ' गैलालै हिन्जाव जाथिखौ मालाबाबो आं लाइन मारिनाय नंलालै बिदिबा सानैबो जागोनहाय आंखौ हारसिं जागोन होननानै दासान आच्छा अमा राजा नों मालाबाफोर सिख्लाफोर लोगो हमफेरदोंना हमफेराखै नोंनो फार्स्ट टाइम नोंलाय बेफोरबायदि लोगो हमलायफेराखै आंबो हमनायालाय नाथाय ओरैनो कलेजनि सेंग्राफोरजों मालाबा बेफोरबायदि जानाय जायो आरोना हटेल रेस्टुरेन्टफोराव आच्छा आं हले रावखौबो लोगो हमफेराखैलै थगायथारदोंना नों आंखौ नुनायावनो सोरखौबा लोगो हमनाय बायदि नुखाथारो माथो थगायाबो जानाय नङा एसे भद्र जाफ्लाथारनांगौना होमबाबो बांद्राय भद्र जानानै खिथिबाबो दाउट जायोना सिख्लाफ्रा ओरैनो सिख्लाफोरजों रायलाया नङा रायलायो नाथाय नोंजों रायलायनाय बायदि रायलायनाय जाथ'वाखै आरो रावजोंबो नों होनबानो फोथायगोन आं फोथायो आं बेखौ मिथिला आं फोथायखायाखैबो आच्छा मा सानदों नों आंखौ लानानै जेबो सानाखै नोंलाय माथो सानदों आं मा रायलायनो मा जादों माने सिख्लाफोरजों बिदि रायलायफेरनाय हुदा गैयाना आखाइनि फैसाया जोबजोबसिगोन बेखौसो लानानै सिन्था जादों आं मा खालामनानै खारखुमा बावगोनब्रा आंलाय दालाय মহা এই দেখোন আমাৰ ঘৰত থকা ভাড়াতীয়া ল'ৰাহে কোনটো আমাৰ ওচৰত বহি থকা ল'ৰাটো তাৰ নামটো অমাৰ ৰাজা কিবা এটা আছিলে পাহৰিলো মই আচ্ছা ৰবা মই মাত এটা দি আহোঁ অমাৰ ৰাজা তুমি ইয়াত হেল্ল' জামনি শইকীয়া সেইজনী কোন হয় তোমাৰ লগৰীয়া নেকি মানে মোৰ ফেচবুক ফ্ৰেণ্ড আচ্ছা ফেচবুক ফ্ৰেণ্ড হয় ভাল কথা চিনাকি হৈ লোৱা হয় জানমণি আমি চিনিবাই কৰি আছে কথা হৈছে কথা আমি দুইটা কথা হৈছে চিনাকি হবাই কৰিছে ফাৰ্ষ্ট টাইম কথা কৈছে মই ছোৱালী এটাৰ লগত মই প্ৰেক্টিছ কৰিছে আচ্ছা ছোৱালীৰ লগত কথা পাতিবলৈ প্ৰেক্টিছ কৰি আছে ঠিক আছে ভাল কথা তুমি প্ৰেক্টিছ কৰি থাকা অমাৰ ৰাজা বাই পাছত লগ পাম माने बे सिख्लाया जोंनि न' बिगोमानि फिसाजो होमबा अमार राजा नों आंखौ प्रेक्टिस खालामनो थाखायसो लिंहरदों आरो ना माने नों आंखौ प्रेक्टिस खालामनो थाखायसो लिंहरदों आरो ना सिख्लाफोरजों रायलायनो थाखाय प्रेक्टिस खालामनो थाखाय नङा होमबा बिदि नङालै माने आंनि हारसा रायलायनाया बारा जाया सब मिथिखाबाय आं नों बायदि सेंग्राजों रायलायलाबो आं बाय आइला आंलाय माथो होनखोब्रा आंथ' जानमनिनि सिगाङाव रायलायबाय थानायखौ प्रेक्टिस खालामदों होननानैसो बुंदों बेखौनो गोरोन्थि बुजिलांबाय होमबा सेसलै मा जाबावनांगौ जाखोब्रा दाना एसेबां बुरजा अर्डार खालामनायखौ आं बोरै मा खालामनांगौ जाखोब्रा गैला अके बिदिबा लोगो नोंथांमोन बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोसे नोंथांमोनाबो नेनानै थाथ'दो फैगोन नेक्स्ट एपिसोडआव अमा राजाया मा जागोन बियो बिलखौ होनो हागोन ना हाया बेखौ नेनानै थाबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ मोजां नुदोंबा आसिबिमा थाम्स आप माने लाइकखौ होनानै गालांदो आरो थाबैनो बे चेनेलखौबो लाब्रा बड' सिजन 1 नि बायदि अनसायनाय होनाय बायदि बेवहायबो अनसायनाय होदो अके बाय टाटा